So hello and welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौ बरायहरबाय. So दिनैहाय लोगोफोर आं जा भिडिअ लानानै फैदों. तो नोंसोरो थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय. तो मा होनो रिसेन्टलि जोंहा जोंनि बर'नि फिल्म थैसाम 2 रिलिज जादों. तो बेखौनो मैयानि दिनाव नायदोंमोन आरोना लोगोफोर. तो बिनिनो भिडिअ लानानै फैदों आं माखासे ससे भिडिअ क्लिप्स लानानै फैदों आं बिनि मददजों आङो नोंसोरनो फिल्मा माबायदिमार एक्चुअलि नायनो मोजां नंगौना नङा बेखौ आं लानानै फैदों आरोना लोगोफोर. तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौबो सापर्ट खालामहरबानो जाबाय. तो दायो नायलांबाय थादो आं फारि फारियै दा खोन्थागोन आरोना नोंसोर भिडिअखौ नायग्रोनानै लादो लोगोफोर. नैबे टंला स्टेशन आरोना लोगोफोर जोङो ट्रेनजों फैदों रौतानिफ्राय ओमफ्राय मा होनो जोंना श'आ 1:30 नालाय तो एसे थाबनो मोनफैदों जों ओमफ्राय दसे स्टेशनाव बेरायबाय थाबाय आरोना लोगोफोर. नै लोगोफोर बिस्कुटजों साहा लोंनोसै. नै कफि आरोना साहाथ' नङा कफि बिराद गोदै. साहा लोंखांबाय गय जाहैलायनोसै टाइम पास जालाय लोगोफोर. आं बिराद थांनो बादोंमोन होनबाबो गय जाहैनोसै आरोना. नै टंला स्टेशनाव स्पेसनि माबाया दं आरोना इन्डिया इज नाउ अन दा मुन होननाया. स' गाइसमोन टाइम जाहां जाबाय नालाय ओमफ्राय बिराद गरम थाबायनानै थांगौमोन बारा गोजान नङा ओमफ्राय दा नै गरमखाय टट' लाबाय आरोना टट'जों थांसै दा सिनेमा हल किल'मिटार. So finally लोगोफोर मोनफैबाय आरोना नै साया सिनेमा हलाव. नै पस्टारा ओमफ्राय ओरैजाय हाबलांगोन आरोना हाबलांसै जवाखैदां टिकेट काउन्टार मोनफैबाय आरोना. नै टिकेट लाबाय सानै लोगोजों आंजोंनि ओमफ्राय दा नै सिरि गाखोदों आरोना. Wow. Saya. Ini lokal kumpul naik di mana? Tidak borong nampai lagi belum berbaik. Saya lupa kan? Silakan lagi berbaik. So guys, nih habu bayar nada. Interval जाना दङ गाइस जोंनि जिरायनानै दा 1:30 श'आव बारा मानसि गैया आरोना दा 4:30 मानसि जानो हागौ गाइसमोन. मा होनो फिल्मखौ नायनानै स्टेशनाव फैफिनबाय आरोना एकदम नायनानै गाबबाय गेजेर गेजेर दुखुनि आरोना. दा न'आव थांफिनसै ओमफ्राय काहानिखौ एसे न'आव थांनानै मोजाङै बुजायनोसै आरोना खोन्थानोसै नोंसोरनो माबायदि मार फिल्मा. तो दायो जों ट्रेन नेनोसै गाइसमोन. स' लोगोफोरा भिडिअ क्लिप्सफोरखौ नायबाय जानांगौ. तो दायोहाय आङो मेन काहानिखौ खिथानोसै आरोना माबायदि मार फिल्माथ' नायनो जोबोद मोजाङानो आरोना ट्रेजेडि मुभि. तो बेवहाय मा होनो सासे साक्सेसफुल
कन्ट्रेक्टर आरोना थिकादार बिनि काहानि होननानै बुंनांगोन आरोना थ' जायहानो माने बिमा बिफा गैजाया ओमफ्रायो बिनानाव साब्रैनि काहानि आरोना लोगोफोर मा होनो फिल्मावहाय एक्टरा जा केरेक्टार मोनदों बे बिदानि केरेक्टार नालाय थ' बेवहाय बिनानाव साब्रैनि थाखाय बे बिदायानो माने इसोर बायदि जायो बिसोरनि थाखाय थ' बेनो फेदेरो फोलावो फोरोङो बेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' साबाजों बिसोरो गोबां अनलायनानै थायो आरोना थ' कन्ट्रेक्टारबो गामिनि मानसिफोरखौबो कन्ट्रेक्टर हिसाबै साक्सेसफुल कन्ट्रेक्टर हिसाबै बहुत सापर्टबो होयो आरोना गामियाव बहुत नामबो दङ एक्टराहाय बेवहाय मा जायो कन्ट्रेक्टर नालाय थ' बिनि दुश्मनबो थायो दा दुश्मननि एना एनि जानायनि थाखाय बिसोरनि न'खरा गुलुं गुजुं जायो आरोना गेजेर ससेयाव गुलुं गुजुङा ओरैबायदि जायो जायनोखि एक्टरनि दुश्मन बियो माने मोनसे गामिखौ सेनानै लानो नागिरो आरोना जायनोखि गोरिब गामि दा बे एक्टरा बे गामिखौ सेनानै लानायखौ बे लुबैया थ' बेयावनो मा जायो एसे दाङाबाजि जायो बुलायलायनाय जायो ओमफ्रायो मा होनो दाकुआ बुलायनाय बोलोजोंथ' देरहाया नालाय जायनि बिसोरखौबो फिन साजा होफिनजोबो आरोना थ' लास्टावहाय बिदिनो ज' गोरोबलायफिनसिगोन आरोना थ' बेखिनियानो फिल्मनि डिटेल्सआ लोगोफोर थ' नोंसोरबो नायदो एक्टिंफोरा बरिया जादों नायनो बरिया आरोना थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामहरदो चेनेलखौ लोगोफोर 에이! 미칠거 고깃집 판마잖아. 어이, माबाया दं माथो मा नाम 처음 이제 가면 되는 गोसोम बे 그거 그냥 해. saoblika masalah 생각이 많아.